खुलुमबाय सोनाफोर आंनि Jobanivlog टिउसनाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरबावबाय सय माजे फगबाननाय महर लानो सोनाफोर दामगै इनफाय ब्लाउसखौ फरायजोबबाय सायलांमोन जाबाय हानायमानि आयु इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो इनिफ्राय रिकुवेस्ट खालामो सोरबाफोर गोदान बावनानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होलांबानो जाबाय आरोना इनिफ्राय मा होनो जोंथ' दाबो बिजनियावनो दङ दाबो माने हरनै जाबाय सनिबारनि मोना रबिबारनि मोना जाबाय दिनै समबार जाबाय आरोना ओमफ्राय ग्रोब ग्राब स्कुलबो गैखायाना समबाराव ओंखायनो माने स्कुलनि टेनसन गैया आरोना ओमफ्राय मेगना मा बुजोबखो जि बुबायहाय जारलासो थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लगआव नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो ओमफ्राय आङो सिगांनि ब्लगआव खिथादोंमोन ना आइया मादैमोनावनो हर थाबोदों होननानै जेराव खर्म जादों बेवहाय मालाय फुङावनो फैनानै सिला थिला सिबखांलायबायमोन आरोना जों सिखारियावनो आंबो 6:30आवसो सिखारदों ओमफ्राय सोनाफोर जोंहाबो दिनै आदाया थांगोन आरोना आदाखौबो लेंहरगासिनो दङ थांखानो लागा जाखाबायमोन बिसोर थांखासिगौमोन एसे थानानै ओमफ्राय दा लेंहरबाय दाखालिनो लेंहरदोंनो थांसिगोन ओमफ्रायथ' आं सिगां ब्लगसआवबो खिथाखादोंमोन आं दाखालि बैसागोफोरावहाय बाजैजों नानियाबो थाहैयोमोन होननानै आदाजों ओमफ्राय दा नानिना स्कुला खुलिथ'वाखैना आरो गाहाबो इमारजेन्सि लेंहरजानाय नालाय ओंखायनो बाजैजों नानिया थाथ'सिगोन बिसोरो स्कुल खुलिनानै सिगां उनाव थांसिगोन आरोना थ' दिनै थांगोन आदायाबो रेडि जागासिनो दङ मेलायानो लेंहरजाखाजोब्बायना दाख्लै आरो बै आबै बुरि आं मालाबा ब्लगसआव देखायग्राया बिसिनि दादियाबो थांखांबायनो लेंहरजानानै बेसोर दादियाबो मास मोननैनि फैदोंमोननो ओमफ्राय सानबाना 6 दिनल' जादोंमोननो होमब्लाबो मादै थैनायखौ मोन्दों आरोना नैबे दाहा गारनायखौ मोनाखिसै आरो दादिया मोनलाङाखिसै थांबाय बेहाबो आदायाबो दिनै थांसिगोन दा आरो बेखौबो खायफा बायदिया बेखौलाय बयहाबो थांखानांगौ बेखौ खिथाबाय थायो ना मा होनगोन थ' दा आंजों जानाय आंनि नुनायखौसो आं खिथादों नालाय आदायाबो थांसिगोन होननानै बेखिनि आरोना थांबाय लोगोफोर आरो मा होनो आनैबो दंफैखायोमोन नालाय बिसोर गारियाव ज' थांबाय आरोना आदायाथ' आरो निउ बङाइयावसो गाखोहैनांगौ नालाय जोंना बिजनियाव अबेबा गारिया थाथ'वा जेरै नर्थ इस्टफ्रा थाथ'वा राजधानिफ्रा थाथ'वा गाखोनोबाथाय निउ बङाइयावसो गाखोहैनांगौ आरोना ब्रह्मपुत्र आरिफोरा थाथ'यो आरो ओमफ्राय अबेबा थाथ'वा ओंखायनो निउ बङाइयावसो गाखोहैनांगौ जायो ओमफ्राय नानि जारा एबार बिमाय गेदेरा थांबाय नालाय एकदमबारे बिमाय उन्दैजों आथा जाफिनबाय आरोना बिमाय गेदेरजों जि मोनफ्रुथारबायमोन आंबो थांफानो दा आरो बिमाय उन्दैया अमा बेदर लायनो थांदों आरो बेजों गाखोनानै थांफाबाय साइथिंगुरि सक होननायाव आरोना ओमफ्राय बोथोराबो दिनै जि मोजां एसे खामानि दामानि मावस्रांनानै आंबो बाजैजों एसे बाहेरायाव ओंखारबोफिनबाय आरोना खामानि गैथ'ला दालि मोनबाय ओंखाम मोनबाय बाजैया पटल हागासिनो दाउ अमा बेदर लाबोबा माजों एवनाय जायो ओंख्रिया आरो हेभि अमा जासिन जानोसैयानो आङो बाब जायालासिनो थादोंमोन र' गोदान सुरु खालामफिनसै आरोना डाइटिंखौ आङो थानो मास मोनसे थानो सानदोंमोन बिनिफ्राय अजना बेसेबां खमायो बेखौ नायनो सानदोंमोन नाथाय उफाय गैया ओमफ्राय जाय टपिकनि सोमोन्दै आङो भिडिअ बानायदोंमोन एसे सिगांफोरावहाय गोबां मानसियानो अनसायदों गोबां मानसियानो सापर्ट खालामलांदों ओमफ्राय गोबांनि गेजेराव सानै साथाम मोननै मोनथामल' कमेन्टआ गिदिर फैदों आरोना आरो सोरबा मोजाङैनो होनहरदों जेनेबा मा होनो 6 पेयार जाबाय बाजै सिन्था खालामनांला गिनांला इसोरा नाहरबाय ओमफ्राय आरो बिदिबायदि कमेन्टआबो मोनथाम मोनब्रैसो फैदों आरोना ओमफ्राय 10 थारिख खालि 6 पेयार जानायनि खोथा ओंखारदोंमोन ना ओमफ्राय गिनांला होननाया बिदिनो फैदों आरो कमेन्टआ ओमफ्राय आंबो मिन्थिखाबायमोन बिफायाबो आंनो होनहरखाबायमोन नालाय आं निउसखौथ' नायाखैमोन मानो होनबा आइमोनाव फैबाथाय आंहा नेटवर्कआ बिराद दिगदार जायो ओरैनोथ' हजों थाबा निउसखौ अन खालामनानैबो खामानि मावनो हायोमोन खिन्थु बेहाय आङो हाया थाबथा थुबथा जानो नागिरो बेनिफ्राय मा होनो जिदिना 6 पेयार जादों बिनि मोनायाव आरो बिसोर हामला खालामबावदोंमोन ना गुलि बारुद आरो जाबावदोंमोन गोजौआव गावख्लायहरनाय मा हरनाय जाबावदोंमोन ड्रन हरबावदोंमन 6 पेयारा माने बिसोरो मानियाखैमोन खोमा ना मा बिसिनि चालखौथ' आरो मा होनना बुंबावनो बेनिफ्रायहाय मैया 11 थारिखनि हरावहाय जेबो बिदि गन्डगल जानाय बिथाङा खिथाहरासै दानिसो फुङाव फन रायलायदोंमोन नालाय बेनिफ्राय दाखालिफोर जे भिडिअ बानायनायाव बुंनांगौ ना बुंनाङाथाय बबेखिनिखौ बबेबायदिखौ आंखौ गाज्रि मोनदों बबेबायदिखौ आंखौ देखायनाय मोनदों बबेबायदि खन्द'नि भिडिअखौ नायनानै आंखौल' आङो फौजिनि हिन्जाव होननानै लादों आंथ' खुनु बेला बेबायदि बुंफेराखै आं बारे बुंगासिनो आं बिदि मालाबा बुंनानै लायाखै आङो जों बायदिनि हालोद बा थासारिखौ लानानैसो आङो भिडिअखौ एसे बानायदोंमोन डेलि भिडिअ बानाय हिसाबै आरो सोरबाया बुंबावदों जे
ससियेल मिडियायाव फैनानै बिदि देखायफैबाय थानाङा होननानै आरोना गावखौल' बिदिनो हिनजाव होननानै देखायफैबाय थानाङा होननानै ससियेल मिडियायावनो बे बुस्थुआ सोलिगासिनो दङबा आंबो ससियेल मिडियायाव एसे फिसा भिडिअ बानायग्रा हिसाबै आङो बेखौ बुंदों बेहाय आं मा देखायखो आं बेहाय थख' फैनानै चेनेल जेनलायनानैथ' आं देखायफैयाखैना आंहा चेनेल दंखायो फिसा चेनेल दंखायो हिसाबै आं बेहाय बुंदोंसो बेहाय नोंसोर सानसे साननै फैनानै खनसे खननै आंनि भिडिअखौ नायफैनानै बिदि आंखौ नांला बंसा बुंबाथ' जानाय नङा आंनि भिडिअखौ चेक खालाम आं दैलि ब्लग्स होखायो बेयावनो आङो थासारिजों लोब्बा लानानै भिडिअ बानायदोंमोन बेहाय मानो आंखौ गेद्दा गिद्दि खोथाखौ बुंलांबाय आरोना खिन्थु गोबाङानो बुंखादों जेबो नङा आब' जेबो नङा आगै जेबो नङा बाजै बिदिया बुंखायो बिदिया रोनाव लांखायो होननानैहाय टेनसनखौसो सेयार खालामदोंना दुखु दाहाखौसो सेयार खालामलायदों बेखौबो जुदि बेबायदि बुङोबा हार्डआनो बारे बारे बुंनायसो जायो सोरबा सोरबा खोनासंबागोन आं बुंला थ' बे गेद्दा गिद्दि बुंग्रा गेद्दा गिद्दि थांबाय खिन्थु मोनसे ओरैबादि हेभि आंखौ मुगैनायनि कमेन्ट फैदों आरोना माने नोंनि फिसायाल' बिदि मावग्रा नामा आंनि फिसायाबो बिदि मावो माखयथ' देखायदों नोङो मुगै सुगै बिदि होननानै लिरनानै हरदों आरोना दा आङो बिनि सोमोन्दै मा बुंबावनो आं मा देखायदों आं दुखु जादों आं बेखौनो देखायदों एक्सट्रा आं जेबो माबा सामब्राम मलमारि फोननानै आं देखायनो हाया आं दुखु जादों आं इमसनेल खोथा रायलायदों आं आंनि नायगिरिफोरा आंखौ अनो जेला आं बिसोरजों सावरायलायदों सावरायनायावनो नोङो गोसो सिङाव दुखु दङब्ला बे ओंखारलांखायोखा बेयो एसे अन्थाइ बिखा खोमा ना मा आं मोनथिया आरो आं जेरैबो एंगेलजोंनो आं आंनि फिसायाल' बिदि मावो होनना बुङाखै जों गासिबो दुखुआवनो दङ होननानै बुंखादों आरो एथबां कमेन्टआव आं बायदि मानसि ओंखारदों बेहाबा अबेनिफ्रायथ' गोरा अन्थाइ बिखा बिदि ओंखारखो मा गाज्रि नुखो आरो गाज्रि नुनाय बायदि मोनदोंबा निमाहा होबानो जाबाय आंखौ दा मा होनना बुंनो आंहा चेनेल दं हिसाबै आङो आंनि साननायफोरखौ आङो शेयार खालामदों बेवहाय गोबां मानसिया आंजों लोगोसे जाफैदों दा बेफोरबायदि साफा सानैबो ओंखारो आरोना थ' बिसोर आंखौ जेबो माबा खालामनो हाया बाट गोसोआव एसे बोरैबा साननाय फैयो गेद्दा मोननाय कमेन्टखौ आङो नोंथांमोननि सेराव बुंफुंनानै होफैनाय जाबाय आरो मोजां मोजांखौथ' मोजां जेनेबा बोर बिनानै होनाय बोर बिगोन होननाय बेफोरखौथ' आंहा अराय सम माने गोसो गोरबोजों साबायखर बावखायो दा बेखौ मा बुंबावनो सान्दुङा दा नांनायखाय सायायावसो फैनांबाय आङो आरोना मबाइला बारा दुंबा हें जानो नागिरो नालाय आंना बेनिफ्राय मा होनो अबेबा खेथ्रआव हिनजावानो हिनजावनि सुथुर होननाया हनै बेफोरबायदिखौ आं एसे मोननाय बायदि मोनो आरोना हिनजावानो हिनजावनि सुथुर अबेबा खेथ्रआव बेफोरबायदि गोसोनि मानसियानो सोरबा हिनजावनि सुथुर जानो हायो आरोना खिन्थु आं हाया आं नोंनिबो हासबेन्डनि आङो गोसो गोरबोजों आङो जेब्लायबो सेफटिनि थाखाय आं इसोरनाव बोर बिगोन जेरै आंनि फिसायनि थाखाय आं बोर बियो आं बयनिबो थाखाय बोर बिगोन आङो बिदि अन्थाइ बिखा नङा आरोना नोंनि बायदि आं मुगैयाबो नों आंनि फिसायखौसो मुगैखो ना आंखौसो मुगैखो आं मोनसे आं मुगैयाबो नोंखौबो मुगैया आं नोंनि फिसायखौबो मुगैया बेखिनि मानसिनि गाज्रि साननायखौ नों नागारनो हाथों बेखिनिखौ आं इसोरनाव बोरसो बिगोन आंनि बिनानाव जागोनदां नोङो ओइथिं थांदों बाजै दानो फैनाय नङा दां ओरै सोरनावबा थांनोसो होनलांदों नंगौदां हा जानो आइया गैया मालाय अबेथिंबा थांदों ओमफ्राय नोंखौ दाख्लैफोरनि ब्लग्सआ बोरैबा गोसोफ्राबो मोजां नोंगौ जों एसे दुखु दाहानि ब्लग्सफ्रा बानायनाय जालायलांबाय मोननै मोनथाम दा खबरफ्राबो एसे मोजां सफैदोंना जेनेबा रायज्लायसिगोन गोजौनिफ्राय बन्द' जामारसिगोन बेफोरबायदि टाइपनि गोसोखौबो एसे हालखा मोनदों ओमफ्राय रुमनिफ्राय ओंखारनाय एसे जनम जायगायाव फैनाय हिसाबैबो एसे आं गोसोफोरखौ हालखा मोनदों नालाय एसे हाथाय आंनो हाजि ओंखारदों आरो कमेन्टआबो फैदों इन्टारेस्टिं भिडिअ बानायफिनदो बाजै इन्टारेस्टिं बानायफिनदो बारा दुखु लाबाय थानाङा होननानै आं नाजागोन मानो होनबा आं जेब्लायबो इन्टारेस्टिंसो खालामनो नाजाखायो आरो बैफोरबायदि मानसिया इन्टारेस्टिं भिडिअ बानायबाबो आंखौ मा बुंगौमोन दुखुनि समाव मा भिडिअ बानायदों मा मादों होननानै बुंगौमोन कमेन्ट हरगौमोन जायखिजाया आंनावबो इन्टारेस्टिं जेबो फैखायाखैमोन बै समावहाय बोरै फैनो आरोना माने जेरैबो दाय आरोना सोरबा बायदि मानसिनि थाखाय आरो सोरबा बायदि मानसि बुजिग्रा अनसायग्राया जेरैखि भिडिअ बानाया मा फोरमायनो सानदों बेखौ बुजिखायो ओमफ्राय सापर्ट होलांखायो दा आरो ब्लग्सखौ दोनथ'नोसै आङो बोरै जाखो जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौ फरायनो लांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच